खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 11 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ थांनाय 6 जुलाइ सानखालि दैबाना लोमजानाय बरलामजरा गामियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ अनसुंथाइ होफैदों। दासान्दि जोब अखा हानायनि जाहोनाव गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगावनि बरलामजरा गामियावबो थांनाय 6 जुलाइ साननिफ्रायनो दैबाना लोमजादोंमोन। दैबानाजों लोमसावजानाय नखरफोरनो गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोआ माखासे जाग्रा आदार राननानै होयो। बे हाबाफारियाव गसाइगाव इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि बिथांजों लोगोसे जुमदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि निपेन्द्र नार्जारि, नेहाथारि बनजार नार्जारि आरो इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लादों। नैथि खौराङाव दङ फिन आरोबाव सासे हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दंबावो। मख'नो गोनांदि बोहैथि दाननि 2 जुलाइनिफ्रायनो मासबाद बाहादुर आदर्श मैमुगुरि गामिनि राजु दैमारिनि आंगो बिसि अनजालि दैमारिया गोमानानै दङ। दा बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 7636490379 9365802502 7086795201 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों। थामथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि ना बिफाना सा 500 ना फिसिग्रा आबादारिफोरनो 1 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावदों। बिटिआर ना फिसिग्रा बिफाना मसलपुराव हायुङारि ना आबादारि सान फालिदों। थांनाय मैया हायुङारि ना आबादारि सान बे सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारनि ना फिसिग्रा बिफाना बाक्सानि सदर मसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआर सरकारनि ना आरो जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै ना फिसिग्रा आबादारिफोरनि सिगाङाव ना फिसिनायखौ लानानै थुलुंगाखां बिबुंथि लाखिदों। लोगोसे बिथाङा बिटिआर ओनसोलनि सा 500 ना फिसिग्रा आबादारिफोरनो 1 लाख राङै फोसावनायजों लोगोसे गिबियै आबादारिफोरनो चेक रानना होयो। बे हाबाफारियाव ना आरो जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे एमसिएलए मन्टु बर', बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि कृष्ण बरुवा, सिएसडि नील दासजों लोगोसे गोबां बिफानारिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ गरेस्वरनि महरिपारायाव गिख्रंथाव आरो मुगैथाव जाथाय। गावखौ फोथैना लानायनि सिगां सासे आइजो दलि कलिताया लाइजामनि गेजेरजों फोरमायना गालांदों गोबांथार जाथाय, जेराव ब्लेकमेलिं लब होनानै सावगारि दैखांना भाइरेल खालामनायनि सिगि सग' खालामनाय जाथाय। दलि कलितानि मुंनि सासे आइजोखौ ब्लेकमेलिं खालामदों दै जावग्रा बिफाननि कर्मचारि थामहिनबा बिजेपिनि मावथि अजय बसुमतारी बिथाङा। अरुणोदय आसनिजों लोगोसे गोबां सरकारि आसनि खालामना होनायनि मुङाव हाबा जाखानाय आइजोखौ आथोनारि अयथासार खालामनायनि अजद कर्मचारि अजय बसुमतारीनि बेरेखायै राहा गोथे जाना जोबथा थिरांथा लादों भुगिनांनाय आइजो दलि कलिताया। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर जिल्ला महरिपारा दंपारा गामिनि थागिबि थामहिनबा तेजपुर दै जावग्रा बिफाननि एसअ अजय बसुमतारीया महरिपारा ओनसोलनिनो सासे हाबा जाखानाय आइजोखौ ब्लेकमेलिं खालामना गोसोआरि अयथासार खालामबोनायनि जाहोनाव फिसाय मनज कलिताया अजय बसुमतारीखौ जायखिजाया समावनो हमनानै साजा होनो खावलायदों बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव। बाथि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव जाथाय। मैया फुंबिलियाव सयालदहा आगरतला कान्चनजंगा एक्सप्रेस ट्रेना जागिरद ट्रेन स्टेशन बारनानै आजुरियाव दुखुनांथावै मासे मैदेरखौ ट्रेना सौख्लायनानै अबथिरायै जिउ फोजोबो। द'थि खौराङाव दङ गोलाव सम किडनिनि बेरामाव गोग्लैना थानांनाय तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर'खौ इउपिपिएल दोलोनिफ्राय खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर'आ थांनाय बोसोरनिफ्रायनो किडनि बेरामाव गोग्लैना थादोंमोन। दायो वेस्ट बेंगलनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। बेखौनो नोजोर होनानै तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर'नि न'खराव खौरां लाहैदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा। बुंथिगिरि बिथाङा आफा इसोरनि अननायाव गोलाव सम हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोनाय अजित बर' बिथांखौ हामनानै मोजाङै मोजां न'आव सफैफिननायखौ मिजिंथिदों। लोगोसे गोलाव सम बेरामाव गोग्लैना थानाय अजित बर'खौ रांनि मददजों नांगौबादि मदद होनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावदों रंगल बर' बिथाङा। लोगोसे अजित बर'नि जोनोमगिरि बिमायाबो रांनि मदद हरनायजों लोगोसे बोसोन होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावो।